हेल' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों। नैबे आपडेटआ ओरैबायदि सोमोनांथावना। माखासे एमएलए एमपि बा पावाराव थाग्रा मानसिफ्रा माबायदि दम जायो, गावखौनो ओरैबायदि पावारफुल माबायदि माने पाब्लिकफोरनि सायाव माबायदि आखाइ दैखाङो। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। सासे एमएलएआ फिथा हास'नो थांनानै सासे मानसिखौ माने ओरैबायदि बुदों, थालिर बिफांखौनो बुखुलायनानै थाथा थिथा सोबानानै ओरैबायदि बुग्लिदों। नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो नोंथांमोननो आं ससे भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन। जाय एमएलएआ सासे मानसिखौ माने मोनसे अन्थाइ खाम्फा बेखेवनो फिथा हास'नो थांनायाव माने थालिर बिफाङा फिसा फिसा जानायनि थाखाय रागा जोंनानै गावनिनो अरकार, गावनि पार्टिनिनो मानसि बेखौ माने ओरैबायदि बुबाय, ओरैबायदि सोबादों, ओरैबायदि थालिर बिफांखौ जे फिथा हास'नो गायनाय थालिर बिफांखौ बुखुनानै थालिरजोंनो होखावदों आरो बुनाया। नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नाय। बिनि उनाव बबेनि एमएलए, सोर एमएलए, बबेनि एमएलए आं नोंथांमोननो खोन्थागोन। थारैनो नोंथांमोना नुबाय सासे एमएलए जानानै माबायदि आखाइ थिखांनो हायो आरो माबायदि थालिर बिफांखौनो फिथा हास'नो गायनाय थालिर बिफाङा जायिनि थाखाय, दंफाङा माने फिसा फिसा आरो फिसा फिसाखौ गायनायनि थाखाय ओरैबायदि रागा जादों बे एमएलएआ। आरो बे एमएलएआ बबेनि नोंथांमोनाथ' मोनथिनो लुबैदों नङा होमबा? आं नोंथांमोननो खोन्थागोन। बे एमएलएआनो जादों बेलासिपारा समस्तिनि 27 बेलासिपारा समस्तिनि सामसुएल हुदा। बिथाङा IUDFनि एमएलए आरो इउडिएफ गैया होमबा? इउडिएफ पार्टिनि एमएलए। बिथाङा अन्थाइ खाम्फा बेखेवनो थांदोंमोन फिथा हास'नो। बे फिथा हास'नो थांनायावनो थालिर बिफाङा गायनाया जायाखै फिसा फिसानि थाखाय माने रागा जाबाय आरो ओरैबायदि रागा जानानै होबाय, माने सोबाला सोबालि थालिर बिफांखौनो बुख्रानै बुनाया। बे ओरैबायदि लाजिथावना आरोना, नुबायना? बेखायनो जायफोरा राजनितिनि उनाव खारफायो, एमएलए एमपि मन्थ्रिफोरजों खारफायो, बिथांमोना गाव गावनि जे पार्टिनि जे बिधायक थायो, केन्डिडेटफोर थायो, एमएलएफोर जानो नागिरो, बिथांमोनखौ एसे नोजोर होनांगौ। माबायदि पावार गावसोरा पावाराव दङ होननानै गावसोर माने गादियाव जिरायनो मोन्दों होननानै माबायदि माने सैमाफोर बायदि पाब्लिकफोरखौ माबायदि एकदम सैमाफोर बायदि, जुनारफोर बायदि माबायदि खालामो, बेखौ जों बयबो मिथियो। लोगोफोर नैबे मोनसे ओरैबायदि आसरित आरो सासे एमएलएआनो आखाइ थिखांनो हालायनाय ओरैबायदि दम। माने साउथ फिल्मफ्रावसो नुयोना बेफोरबायदि, मोगथांफोरावबो बिदिनो जायो आरोना लोगोफोर। नोंथांमोननो नैबे ससे आपडेटखौनो शेयार खालामबाय आरोना।